हादोरसायाव बर' फरायसाफोरनि जालाखार बर' बिजोङाव फरा बिजाब थोस्लाबै जादों। गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय नेवसिजाबाय बर' फरायसाफोरा। बर' बिजोङाव फरा बिजाब जगायनो हायाखै सोलोंथाइ बिफाना। गोदान सोलोंथाइ बोसोरा 1 दान बारलांनायनि उनावबो बर' बिजोङाव फरा बिजाब मोनफुंनो हायाखै फरायसाफोरा। जाय समाव गुन गोनां सोलोंथाइनि स्ल'गान होनाय हादोरसा सोलोंथाइ बिफानाव बर' बिजोंनि फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय नेवसिजानो गोनां जादों। संबिजिदारि गुदि मोनथाइनिफ्राय गोजानाव थानांदों बर' फरायसाफोरा। बिदिब्ला खोनासंदो हादोरसायाव बर' बिजोंनि फरायसाफोरा माबायदि सोलोंथाइनि जेंनायाव गोग्लैदों। जोंना दा क्लास सोलिगासिनो नाथाय जोङो मेथ्स लेखाखौ मोननो हायाखै। नाथाय जोंहाथ' आनजादा खाथि खाथि सफैगासिनो नालाय बेखायनो जोंनो मेथ्स लेखाखौ नांगौ जादोंमोन। एप्रिलनि 1 थारिखनिफ्राय जागायजेननायनिफ्राय दाबो जोङो लेखाखौ मोनजोबनो हायाखै। गुदि थाखोनिफ्राय लानानै गोजौ गेजेर थाखोसिम बर' बिजोंनि फरायसालिफोराव बेसेन नाङै फरा बिजाबफोर गैयैनि जाहोनाव फरायसाफोरा सोलोंथाइयाव जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। जों बिजाब मोनैनि थाखाय जों क्लासखौ मोजां लानो हायाखै आरो जोंनि एग्जामा खाथियावनो सफैगासिनो आरो जोङो जुदि किताबखौनो मोनाबा माबायदि एग्जामखौ मोजाङै होनो एग्जाम होनायावहा दिगदार जागोन। गुदि थाखोआव इंराजि फरा बिजाबनि आंखालजों लोगोसे 9 थाखोआव सानखान्थि, बिगियान, भुमखौरां, समाज बिगियाननि फरा बिजाब मोनैनि जाहोनाव बर' बिजोंनि फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय उन जानानै थानो गोनां जादों। जाउनाव बर' फरायसाफोरा खुद्रिनाय फोरमायदों। जोंना मेथ्स बिजाब आरो ससियेल फाक्टो बिजाबखौ मोननो हायाखै। थांनाय बोसोरावबो जों मोननो हायाखै बे बिजाबखौ। बे बिजाब गैयालासिनो जोङो फरायनानै लिरनो होनानै आनजाद उथ्रिसारनांगौ गोनां जादों। हादोरसाजों लोगोसे धेकियाजुलिनि कलागुरु बिष्णुराभा बिद्यापीठ गोजौ फरायसालियावबो बर' बिजोंनि फरायसाफोरा मोनफुङाखै फरा बिजाब। धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जाथायखौ गोख्रों रावजों खुद्रिनाय फोरमायदों। फ्राय 1 दान खावसे जोंहा क्लास जाबायानो। बे समसिम मा कारनाव मानि थाखाय जोंनि आसाम सोरखारा बा सोलोंथाइ बिफाना जोंनो बिनामुलिया जिथु पाठ्यपुथि बा फ्रि टेक्स्ट बुकखौ जोंनो गथ'फोरनो राननानै होनो हायाखै बेखौसो जोङो गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बेवहाय जोङो बेनि गथ'फोरखौ लाफानानै जोङो बेखौनो सरकारनिसिम दृष्टिगोचर खालामनो नागिरदों। थाबैनो जोंनि मोननो गोनां जिथु फ्रि टेक्स्ट बुक बेखौ राननानै होनांगौ। दा बाथ्राया जाबाय बर' बिजोंनि बेलायाव हादोरसा सोलोंथाइ बिफाना मानो गोहैलो खालामदों? थारैनो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायो नामा? बेखौ लानानै गेदेर सोंथि बेरखांदों। धेकियाजुलिनिफ्राय सनिराम दैमारिनि हेफाजाबाव निउस डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।